बे समावथ' जोबोद गोजोननाय बाथ्रा दिनै दा नुबाय नोंथांमोना दिनै जोंनि मावथि हान्जाफोरा बेसेबां रंजानायजों आंखौ नाजावदों दा बेनिखायनो आं जोंनि जेसेबांबो मावथि हान्जाखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबनो गैयै रोजा रोजा जासिदों आरो बेजों लोगोसे बेयावहाय आंजों लोगोसे दङ जोंनि मानगोनां जोंनि एमएलए सार बिथां आरो बेजों लोगोसे जोंनि ब्लकनि प्रेसिडेन्ट आरो बेबायदिनो जोंनि कर्डिनेटर सार आरो बेबायदिनो गोबां मावथि लोगोफोरा ज'यैनो जोंजों लोगोसे दङ आरो बेबायदिनो दा जोङो दिनैनिफ्राय जोङो मोनसे जुद्ध हिसाबै जोङो ओंखारबाय आरो बे जुद्धआव जोङो देरहागोन नोंथांमोना बेखौ नायबाय था आरो दानि फैगोन जे रिजाल्टआ बे रिजाल्टआ जोंनि थाखाय मोजां आरो जोङो मिनिमाम खमसे खम 20 निफ्राय 22,000 जोङो भट मोनगोन जों गोबां भटआव जों देरहागोन आरो थांनाय हराव जिखिनि बिजाथि महरै जोंनो एनाउन्समेन्ट खालामदोंमोन जोंनि हाइकमान्डआ दा बे हाइकमान्डनि दैदेनगिरि मानगोनां जोंनि प्रमद बर' सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों आरो जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि जेसेबांबो दैदेनगिरि बिथांमोनखौबो मान बावदों नाथाय आंखौ नैबे जमदर समष्टिनि सासे बिजाथि महरै आंखौ हरनायनि थाखाय आरो बे बिजाथि महरै हरनानै आङो बे ओनसोलखौ जेरैखियाब्लाबो देरहाहोथारगोन आरो मावथारगोन आरो जोंनि हान्जाखौ लानानै ज'यैनो जोङो मावलांगोन आरो बेबायदिनो दिनैनि नोंथांमोननि नैबे माबाजों आङो मेसेज हरनो सानदों बा खावलायनो सानदों जोङो बयबो खौसेथियै सान्थिनि सार्थआव जोङो ज'यैनो खौसेयैनो आवगायलांगोन आरो जोंनि इउपिपिएल दोलोआव ज'यैनो हाबा मावलांगोन होननानै आङो बयखौबो खावलायदों।